दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि गाहाय मावख' माइगं हाउसाव जिल्ला आफादनि ब्रैथि रोंग'सा सायख' आनजाद बिनि फिथाइखौ फोसावनो थाखाय बर' खौरांगिरि बिथांमोनखौ हांख्रायदों। बेवहाय बाहागो जानो हानाय जोंनि बर'नि गासैबो खौरांगिरि नोंथांमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो जानो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि हांगामा नार्जारि, लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिजय बसुमतारी बिथांमोन आरो बेवहाय जोङो दिनै जोङो बयबो मिथिखागौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव हारिनि फारफ्रोमबो जेंना जेंसिखौ बोस्रांनायनि हाबा मावनायजों लोगोसे सोलोंथाइ बिथिंखौबो जुनियायै जोङो बोरै जौगाहोनो हायो बिनि सायाव हाबा मावबाय थादों आरो आथिखाल मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि जे जांख्रिखांनाय बेबायदि मोनसे मिशन फोसावनानै हाबाफारि लाबाय थादों। जोंनि बे जिल्ला आफादनि रोंग'सा सायख' आनजादाबो बे गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मोनसे मावथांखिनिनो मोनसे आयदाफारि। दा बेखौहाय जोङो ब्रैथि खेबनि बे आनजादखौ थांनाय डिसेम्बर दाननि 14 अक्ट'खालि गासै जिल्लानि सिङाव थानाय 65 आनजाद मिरुफोराव जोङो 5210 थाखो 6, 7 आरो 8नि थाखाय बे आनजादखौ खुंदोंमोन आरो दिनैहाय जोङो दिनैनि सानसिमाव बे आनजादनि जेनाखि फिथाइ बेखौ फोसावफैनो हानाय मोनसे थासारियाव फैबाय। दा गिबियाव जोङो थोंजोङै जोङो आनजादनि जेनाखि फिथाइ बेखौ फोसावनो थाखाय सिगांबाय। दा सिगाङाव फोसावखानाय बायदियै जोंना बेवहाय मोनफ्रोमबो थाखोनिफ्राय जोङो टप 3 बेबायदि सायख'गोन बा फोसावखानाय दङमोन। दा दिनैहाय जोङो बे रोखोमैनो खालामनाय जाबाय। दा फोसावनो थाखाय जोङो सिगांबाय। गिबियाव थाखो 6निफ्राय सेथि मासियाव जायगा आवग्रिनो हानाय जोंनि फरायसा बिथाङा जाबाय फुलुं बसुमतारी, UN एकाडेमि क'क्राझारनिफ्राय गासै 80 जौखोन्दो बिथाङा मोननो हादों आरो बे एखे मासियावनो अर्थात थाखो 6नि सेथि मासियाव सानै फरायसाया जोंहा सेम नाम्बार लानानै उथ्रिसारनो हादों बा सायख'जादों। सासेया जाबाय अनसुमा बसुमतारी, जोंमा बड' फरायसालि पाटगावनिफ्राय आरो नैथियाव सोगोमसाद मुसाहारि, बड'लेण्ड पाब्लिक एकाडेमि दुमारिगुरि, बिथाङा 77.50 मोननो हादों आरो थामथियावहाय जोंहा सानै फरायसाफोरा सायख'जादों। दया सागर नार्जारि, UNB भकेसनेल हाइ स्कुल हाब्रुबारि, बिथांमोननि जौखोन्दोआ 75 जौखोन्दो आरो सासेया जेनि बसुमतारी, बाथौ आश्रम फरायसालि बिसमुरि बेनिफ्राय आरो लोगोसे थाखो 7यावहाय जोंहा सायख'जादों रोखोमसाद मुसाहारि, सेथियाव गुरुदेव कालिचरण एकाडेमि दतमा, गासै जौखोन्दो 81.66 आरो नैथियाव रोदोम बसुमतारी, माइगं बाथौ फरायसालि माइनावपुर, गासै जौखोन्दो 76.66 आरो थामथियावहाय कनिका ब्रह्म आलारि हाइ स्कुल लावदङा, बिथांनि जौखोन्दोआ 75.83 आरो जोंहा थाखो 8आवहाय जोंहा सेथि सारियाव सायख'जादों हनि बरगयारि, थिथागुरि हाइ स्कुलनिफ्राय गासै जौखोन्दो 71.66 आरो नैथियाव नोरोमसाद बसुमतारी, जोंमा बड' फरायसालि पाटगाव, 70.83 जौखोन्दो आरो थामथियाव कुनजुलि नार्जारि, बड'लेण्ड पाब्लिक एकाडेमि दुमारिगुरि, जौखोन्दो 70 आरो जोङो सिगाङावनो फोसावखानाय बायदि दिनै मोनफ्रोमबो थाखोनिफ्राय जाय फरायसाफोरखौ टप 3 सायख'खांगोन आरो बिनि उनाव जाय फरायसाफ्रा नैथि जौसिन सारियाव जायगा लानो हाबावगोन बै फरायसाफोरखौबो कनसलेसन बेबायदि जोङो बान्था होनो थाखाय फोसावखानाय लेखायै जोङो थाखो 6आव मोननो हादों जसमिना ब्रह्म, भुमका हायार सेकेन्डारि स्कुल, गासै जौखोन्दो 74.16 आरो नैथियाव जेनिका ब्रह्म, बिथाङाबो भुमका हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्रायनो
71.16 आरो थाखो 7आवहाय जोंहा मनिराज बरगयारि माइनाव सोरां फरायसालि सिम्बोरगाव गासै जौखोन्दो 75 आरो नैथियाव टिना नार्जारि माइगं बाथौ फरायसालि माइनावपुर गासै जौखोन्दो 74.16 आरो थाखो 8आव जोंहा फोथायसा नार्जारि UN एकाडेमि साउथ केम्पासनिफ्राय जौखोन्दो 69.16 अनामिका नार्जारि माइगं बाथौ फरायसालि माइनावपुर गासै जौखोन्दो 67.50 दा दिनैहाय जोङो जिल्ला आफाद हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि ब्रैथि जेनाखि रोंगौसा सायख' आनजाद बिनि फिथाइखौ जोङो दिनै होनो हाबाय आरो जोङो साबायखर बावनांगोन जिल्ला आफादनि मानाव गेदेर आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननि बोसोनजों बिथांमोननि गाइडेन्सजों बे ब्रैथि रोंगौसा सायख' आनजादखौ जोङो सामलाय आफादा मोजाङै मोजां खुंफुंनानै दिनै बेबायदि मोनसे फिथाइखौ फोसावफैनो हानाय मोनसे थासारियाव फैबाय आरो दिनैहाय जोङो बुंबावनांगोन जेनाखि जोंनि गोबां बेबायदि फोरोंगिरि गोबां फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन फोरोंगिरि लोगो फोरोंगिरि बिथांमोना जोंखौ बे हाबाफारियाव जोबोद मोनसे मदद खालामदों आरो बिथांमोननि गासै मददनि थाखायनो जोङो दिनै बे आनजादखौ आबुं महर होनो हानानै दिनै रिजाल्ट बा फिथाइ फोसावफैनो हानाय मोनसे थासारिसिम आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबायदि मोनसे गेदेरथार उद्देश्य गेदेरथार थांखिजों खालामजानाय हाबाफारियाव जोङो दिनै मख'नांगोन जोंनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन मावख'गिरि बिथांमोनाबो जोंखौ गनायथि होनायनिफ्राय लानानै जोंनो माखासे बोसोन माखासे गाइडेन्स बिथांमोना होनानै जोङो बे मोनसे आनजादखौ जोबथा महर होफैनो हादों बा जोङो खुंफुंनो हादों दा बेनि थाखाय जोङो सोलोंथाइ बिफाननि बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरो जिल्ला आफादनि जानानै आरो लोगोसे नैबे हाबाफारियाव जोंनि जेनाखि सामलाय आफादनि मासिगिरि तुलाराम बसुमतारी बिथांखौ लाफानानै जोंनि गासैबो बे आनजाद सामलाय आफादनि सोद्रोमा सार मेडाम बिथांमोना जोंखौ जोबोद मोनसे मदद होनायनि गेजेरजों बिथांमोना जोबोद बेस्थ'थानि गेजेरजोंबाबो जोंनो जेनाखि मावनानै होबाय दा बेनि थाखाय जोङो बिथांमोननिसिम जेब्लायबो साबायखर बावनाय बियो थागोन दा दिनैहाय जाय फरायसाफोरा सायख'जाबाय बे फरायसाफोरनिसिम जोङो जिल्ला आफादनिफ्राय गाहाम हामलायनायखौ हरबाय आरो जायफोर फरायसाफोरा दिनै बेवहाय नाम फैयाखसै एबा सायख'जायाखसै बै जोंनि फरायसा फंबाय बिनानाव आरो जोंनि मानगोनां गारजेन दिथागिरि बिथांमोननिसिमबो जोङो खावलायनो लुबैदों जे जोङो सायख'जायाखै होननानै बेवहाय जोंहा गोसोआव दुरबल जानायनि बाथ्रा गैया मानोना जों दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि जेनाखि मोनसे बादायलु मुगायाव आथिखाला जे मोनसे चेलेन्जिं मोनसे जुजिनायनि मोनसे मुगा बेखौ नोजोर होनानै जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा फरायसालियाव गेजेर फरायसालियाव फरायनाय समनिफ्रायनो गावनि गोसोआव मोनसे जुजिनायनि जेनाखि सानदांथिखौ खर' मेलेमाव सोरजिनानै दोननो हायो सोनानै लानो हायो आरो फैबाय थानाय समाव जोंनि बेनाखि मोनसे आनजादनि जेनाखि पेटार्न जोंनि आनजादनि नियम खान्थि बेफोरो फैबाय थानाय समाव गाव गावनि इयुन जिउनि बायदि मैया हाबाफारिफ्राव बा गोजौ थाखोनि माखासे साख्रि बाख्रि लानायनि जेनाखि आनजादफोरनि थाखाय बियो मोनसे एक्सपिरियेन्स जागोन दा जायनि थाखाय जोङो खावलायनो सानदों सायख'जायाखैबाबो बा उथ्रिसार जानो हायाखैबाबो गोसोआव जोंहा लोरबां जानायनि बाथ्रा गैया फैबाय थानाय समाव जोङो माबा नङा माबा दिनै बे आनजादनि गेजेरजों जोङो सोलोंथाइ मोन्दों आरो बेखौ जोङो इयुनाव खामानियाव बाहायनो हागोन जोङो बेखौ सानदों आरो बेखिनिजोंनो गासैनिसिम जोंनि बे आनजादखौ सामलायनायाव बे आनजादखौ खुंफुंनायाव मदद होनाय बयनिसिमबो साबायखर जासिबावनानै दिनै जोंनि बेनाखि रिजाल्ट फोसावनाय बेखौ जोङो फोजोबबाय गोजोन्थों दिनैहाय जोंनि जेनाखि दिनै बे ब्रैथि रोंगौसा सायख' आनजादावहाय सायख'जाबाय बै फरायसा फंबाय बिनानावमोनखौ जोङो मोनसे थांखि लानानै दं जेनाखि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाया बे जानुवारि दाननि 24 आरो 25 अक्ट'आव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन गसाइगाव दख'रानि आवथायाव थानाय बिनियाकाटा गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जिहेतु जोंनि हाबाफारिया खुंफुंजागोन बै सानखालि जोंनि जायफोरनाखि फरायसाफ्रा सायख'जाबाय बिथांमोनखौ हांख्रायहरनानै जोङो बै थावनियावनो बिथांमोनखौ जेनाखि मान बावनाय बरायनाय बे हाबाफारिखौ खालामनो थाखाय थि खालामबाय गोजोन्थों।